मेकआपखौ फोनखाना थाबाय आं नङाबा गाबोन फुङाव बेसेबा हाखु दाखु जाखागोन दख'नाखौ गानथ'ला दिनै गाबोन फुङाव गानसिगोन दानियाबा उन्दुनोसै दिनै मबाइलबो नायला आं इसेबो बेगाबो बिसनायावनो थाथोंसै उन्दुदोंसो र' दानो उन्दुखौनो लांनाय नङा उन्दुखौनो लांला माथो सासेनो फन हरनो उन्दुलांबायना लायाखैबा हेलौ उन्दुलांबाय ना मायो ओहो उन्दुलांथ'वाखै र' सना आंबोथ' मेगन मिसिबाबो माथो उन्दुखौनो लांला थेवब्लाबो उन्दुआरोलै जागोन दे होमबालाय उन्दुलांनो नाजानि र' दे आंबो उन्दुनोसै दे होमबालाय बोरै उन्दुलांनो आंथ' दिनै बांद्रायसो उन्दुलांनाय नङा थेवब्लाबो मेगन मिसिना थानि दे उन्दुलांदो मोस्रोम उन्दुलांदो गाबोन फुङावनो सिखारनांगौ 5था जाबायानो माथो बे सनियाया सिखारदोंना सिखाराखै सनिया सिखारदो थांसै नै 5था जाबायानो सनिया थांगोना थांला नोङो दानो थाङो आरो सोरांनानै थाखै मोजाङै गैलालै उनाव आंखौ दाय हमनो मोना दे 5थायानो जाबाय दा थाङै 5:30 बारलायलांगोन आं थांसै आरोबा थास' मोखाङा ओंखारबायना ओंखाराखै दसे थाबावनो आदा दानो थाङो नामा सोरबा दसे उन्दुथ'नि थोद आं नेबाय थानो हाया थांनोबाथ' दानो सिखार नङाबा आं गारलांनोसै बादुलियालाय अबाव दानो सिखारनोसै माबा बादुलि गावगायानो थांगोन होनबाय माबा दा सिखारलाबो थांसै आं नेबाय थाला थास' मोखाङाबा सिखारबायना सिखाराखै र' फन खालामनि आं हेलौ सिखारबायना सिखाराखै सिखारदो नोमबाजैखौ लायनो होननाया र' होमबालाय सिखारनोसै र' होमबा नङा दानो सिखार ओंखारदो आं ओंखारबायानो थांसैयानो आं र' नै सिखारबाय दे आं थांगासिनो नोंसोरनिथिंजाय दे फै बे बादुलिया सिखारनो हाया ना मायो ओइ सनिया बाजैखौ लायगोन ना लायला थै माबा बखिबाय थायो माबा मोजाङैबो उन्दुनो होआ दसेल'खौनो माबा नेनो हाया थै नेला आं थांसै आं गोबाव जाबायलै सिखारदो थांनोबा नोमबाजैया सिरि सिरिसो फैनो नागिरदों दा बिब'आनो माथो सिरि मोनसिगोन दे थांग्रा थाङाहाय दे सिखारदो मा बारै माबा दसेल'खौनो नेनो हाया थांला आं सोरबा एसेबां फुङावनो सिखारनो हायो नामा दे उन्दुना था नोंसाला बादुलि आं थांसै थांदो दसेल'खौनो नेनो हाया खोबसिन माखोबा आयै थांसैलै आं बे बादुलिखौ नेबाय थाबा जानाय नंला थांदो थास' मोखाङा थांगोन बालाय औ थांगोन आयै रावबो थाङाबाबो आं हारसिंनो लायगोन दे थां बादुलि साला नोमबाजैखौ लायनो होनबाय थानाया दालाय माथो सिखारनोनो हादिया मैयानो एसेबां मोजाङै बुंना दोनखाबाय 5थायावनो थांगोन होननानै नयसो माबानोबो बखिबायसो नङा थां उन्दुनायफोराव डिस्टार्बनो मोजाङै उन्दुनो हो आंखौ मोनगोन थां नोङो देनाङो बेयाव बिखुनजोनि न'आव बेफोरबायदि उन्दुबाय थानो आयु सोरांबाय माथो टाइमाबा खैथा जाखो 5:20 जाबाय माथो आयु थाब दख'ना गाननोसै ओंखारनानै थांसै अबावबा आब'आ सिरि मोनगोन आब'आ फुङावनो सिखारखायो ओरैनोबाबो बाजैमोन गामिनि मुंखौ मा होनना बुंदोंलाय आसोल बिलाइफारा दा मालाय हाबा खालामासिगोन आरोना नोङो औ आंलाय सानदोंमोन बोसोरसे बा बोसोरनि उनाव हाबा खालामगोन होननानै नाथाय आइमोनना आरो बिहामजो नांगौ होननानै गाख्रबबाय थायोना बेनिखायनो लाबनोसै दे मोजाङानो दे आंबो अबावबा मोनबा हाबा खालामगोनलै मा बाजैनिया बिनानावफोर दंना गैयालै बिनानाव गैया बिब'सो दङ बिब'बाबो गोसथोगौमोनलै आं ओइ जाम्बा मालाय गोसथोनाय दंखायो गैलालै मोस्रोमाबा ओंखारखांबाय ना खाखै खेबसे फनखौनो खालामै र' हेलौ ओंखारखांबायना ओंखारखांबायानो दे ओमफ्राय मा नोंसोर मोनफैसिगोनबा औ जोंफोर मोनहैसिगोनानो नोंसोर गामि नोङो लामायाव ओंखारना थादो जागोन दे जाबायानो र' नै थांगासिनो आं दे होमबा लाखिथ'बाय आं दे बाजैया ओंखारखांबायनो औ ओंखारखांबायनो थांसै आङो हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आब'मोन आङो नोंसोरखौ खिन्थायालासिनो सिरि खारखुमा नायदों आंखौ नोंसोरो गाज्रि मोननाङा दे नोंसोरखौ दिनैनिफ्राय आङो नुथ'ला नोंसोरो मोजाङै थादे हे आफा इसोर बोराइ बाथौ आं थांसै
आब'मोनखौ मोजाङै नायदे आं थांसै दे इसोर भगबान आंखौ गाज्रि मोननाङा थांसै आङो आं नोंसोरखौ दिनैनिफ्राय मोनला आं थांसै आब' दिलु आंखौ निमाहा होदे आं नोंसोरखौ माथो लांथ'ला थांनोलाय गोसो गैयामोन दिनै थेवब्लाबो आरो नेरसोन आंखौ ब्रा ब्रा लिंहरगासिनो थाङाबाबो जाया गोसथोनाबो लाबाय थांसै आङो थांसै दाबा नोंसोरखौ माला लोगो मोनफिनगोन थादो थांनोसै आङो थादो अबावथ' आं दलंगुरिसिम फैनो होदोंमोन नाथाय दाबो मोनफैयाखै बैनो गारि गंसे फैदों र' बेथिंजायसो फैदों खोना बिसोरो आंलाय बेथिंजायसो फैगोन सानदोंमोन मोनफैबाय नोंसोरो औ मोनफैबाय थुदो दानिया नोंसोरो बेथिंजायसो फैदोंना आंलाय बेथिंजायसो फैगोन सानदोंमोन बिथिंजाय खाथि जायोना बेनिखायनो जोंफोर फैदों दे बाजै थुदो दानिया थौ आया बाजै मानो गाबखौ है हामा हामा गाबनो हामा थौ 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 साननैसोनि उनावनो आलासि जानो फैनो हागोन दे बाजै गाबनाङा हामा हामा थास' मोखां आगै आं मानोबा दुखु मोनसोदोंलै दिनैनिफ्राय आं न'आव थानो मोनला आब'मोनजों थानो मोनला आया मानो मोना जानो बाजै सम सम आलासि जानो फैबाय थाबानो जाबाय आरो धै औ माखौ एसेबां दुखु खालामदों नोङो नोंथ' हाबा जाखांनायनि उनावबो न'आव फैनो मोनगोन ना थेवब्लाबो दुखु मोनो आरोहाय सम समसो फैनो मोनगोन थेवब्लाबोथ' थाबाय थानो मोनलाना बिसोरजों उपाय गैयालै बाजै हिनजाव माहारि जादों नालाय हाबाथ' जाखानांगोन सानसेबाबो न'खौ गालांखानांगोन न'नि मानसिफोरखौ आया नोंबो मा नायबाय थाखो जाम्बा रखम बेगा लादो हर हर बेगा हर आं लानि गारियाव दोननि आं हर लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामदे आरो लोगोफोर आं हाबा जासिगोन खैना गोदान जासिगोन आं आब'आ हाबा जायियावनो आं जाग्रोनोसै आरोना बिदिनो आरोना सोरबा सोरबा बिब'आ हाबा जायियावनो बिनानावफोरा जायो आरो दे होमबा लोगोफोर जाय जायबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों साफ्रोमबो लाइक हरथार दे कमेन्ट हराबाबो दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव जानाय नङा दे लोगोफोर मानो होनबा मोजाङै सम मोनाखै आरो आंना ओमफ्राय गाबोनबा सोलाबगोन ना सोलाबा हगारनो बेखौबो दा आं बुंथ'नो हाला लोगोफोर जेखिजाया नुगोन आरोना लोगोफोर सम मोनबाथाय आङो हगारखागोन दे होमबा लोगोफोर नायलांदो दानिया सोरांबाय माथो सोर फन खालामदोंबा नेसानो खोना ना लाइमोनाबो मोनासो हेलौ मालै दिनै दाबो सिखाराखै नामा आयु टाइमा 7:30 मानि जाबाय माथो आयु दिनै सिरिखौनो मोनाखैमोन आं मोस्रोमाबो फोजायाखै माथो आंखौ ओरैनोबा 6:00 6:30 सिखारो आङो दिनै 7:30 मानि जालायलांबाय मा हराव मोजाङै उन्दुआखैमोन नामा बिदिथ' दिनै हरनि 2टा बाजियालागै कार्टुन नायबाय दंमोन आं ए दे लाखिथ' आङो सिखारनोसै मोस्रोमाबा सिथ्ला सिबबायना सिबाखै मानसिफोरा नुबाथाय लाजि फोनांलायगोनलै बे 8टायानो जासिगोन दाबो सिथ्ला सिबाखै होननानै दे थां होमबालाय सिबै थां दे ओरैनोबा बे टाइमाव ओंखामखौनो सङो आङो नोंहासो मानो सिरि मोनाखै दिनै थां दे दोनथ' मोस्रोमखौ नायहैनि र' ना बेबो सिरि मोनाखै दिनै दे थां मोस्रोमा सिखारबाय माथो आंखौलाय मानोथ' खेबसेबो फोजायासै दिनै फोजानांगौ एसेबां सानजौबाय मोस्रोमा सिखारदोंबालाय सिथ्ला लामा गासैखौबो सिबजोबना दोनदों र' दा थोरसिखौसो सुदोंना सुवाखैथाय थोरसिखौ सुवाखैबा सुहैनोसै आं ओमफ्राय ओंखाम संनोसै मोस्रोम मोस्रोम खोनायाखै खोना बेंगिया मोस्रोम बेंगिसो मारलै बे खोनाथारा मोस्रोम मोस्रोम अबाव थांखो नोङो ओइ मोस्रोम मा अबाव
मारखो दिनै बे मानसिया मानसियालाय गावनि रुमावबो गैया हलावबो गैया आरो इसिङावबो गैया बारियावबो गैया अबाव थांमारखो मानसियालाय र' फनखौनो खालामनि र' सुइस अफ मा सुइस अफ जालाबायखो मबाइलालाय आरो मानसिया अबाव थांमारखो 7:30 8:00फोरावथ' बियो बोरावबो थाङालै न'निफ्राय ओंखारलाङालै बोरावबो अबाव थांमारखो मानसिया दिल्लु सिखारनाय दे सिरि मोनबायना मोनाखै मोस्रोमा गैया अबाव थांखोबा दे माबारै सिखार अबाव थांमारदों जाम्बिया नङा थांदों खिन्थानाथ' थांनांगौना मा मोस्रोमाबो गैया इसिबां फुङावनो अबाव गोमाखो बेलाय मोनथियाथ' गावनि रुमावबो गैया हलावबो गैया इसिङावबो गैया बाहेरावबो गैया बारियावबो गैया थांनाय दिल्लु नोंबो नागिरनाय आरो गामिथिंजायबो नागिरहैनाय नङा माखौ एसेबां गिदिं नोङो दङ आरो बिलाय दखानफोराव थांबाय बायदो खोना मालाय मायबाफोर नांगौ जादों खोना एसेबां फुङावनोलाय अबाव दखानाव थांनो बेलाय आरो बेयाथ' जेबो लायनायानो गैया 7:30 बारबाय माथो अबावलाय फुं दंबावो थेवब्लाबो बियो बेफोरबायदि बुङालासिनो बोरावबो थाङाथ' फन खालाम आरो खालामदोंलै फनानो सुइच अफसो दखानावनो थांदों खोना दे बेलाय बिस्कुटफोर लायनो थांदों खोना बिस्कुटानो आमदानि दंखायो मानो बिस्कुट लायनो थांनो बेलाय मोनथिला दे होमबा र' गामिथिंजाय खेबसे नागिरहैनि र' नानिखौ दर'खैनो थांदों खोना ओहो नानिया न'आवनो दङ आं दानि नायना फैबाय अबाव थांमारखो बियो आं गिनायसो मोनसोबायलै थांनाय नायहैनाय र'लै र' नायनो र' नों बारा सानबाय थानाङालै बेखौनो अबावबा गामियावबो ओंखारलांदों आरो बेलाय र' नायैनि खेबसे फन खालामबावनि र' बेलाय सुसुबानो बुङो माथो गावनि रुमावबो मबाइलखौ नुवाखै आं मबाइलखौबो लांफादों खोना आरो लांफादोंबा मानो सुइच अफ मोस्रोम खेबसे बारिथिंजाय आरो नागिरहैबावनि र' गैया गैनायालाय थेवब्लाबो आरो खेबसे नायहैबावनि र' मोस्रोम गैया थाबाथ' माथो होखागौमोन ना नङाबा आंबो गामिथिंजाय नागिरहैनोसैलै आं बेफोरबायदि थाबाय थानो हाला आं बोरैबा मोनसोबाय बोरैबा माने ओरैबायदि गिनाय मोनदों आंखौ दा बुंनो नाङा र' आंबो नायहैनि र' न'आ फैथों र' ओरैबायदि रायगोन आं बेखौ दिनै साना सिरि थांखुमाग्रा खिन्थाना थांनांगौ आरो मबाइलालाय मानो सुइच अफ लायनानै फैगासिनो